hainohai joraman phika gothang kaitoni kaisa ongsho kokno sanani bagui kaito lobjakto kaito kusugo tongtho naitoni rabbu jisu krishna mungbai ang jottono lamsogo jottono hambai afar tabukni ani saklaijaknai kokongkha Watui Wamani eba Nobar PHAIMANI abo Jagani Phai Watui Wamani eba Tei Nobar PHAIMANI abo Jagani Phai Phaidi जों एलामबाग दिगिवनो थालायानो आं एलामबाग ताइनाय नखनि अंगै जिरेमिया 10 नि 13 आव सिजाक दंगो बदागि फुरके नखानि तैरो गरम सावो ते बहा पाइथाकनि तै हुकु कासारिवो बवातै वारुना भागे नखा फिलिक्रिवो ते बिनि नक रुबाम रकनि नकबार कारिवै तुबु जों अपरिबानि बिसिंतै जों बजागा दाग दाग खैना बुजिवो Watui wari nani bagai bo dagiwo te no kawo tuino gurum sariwo te bo hapai thak ni tuirok no huku kasariwo bo watui waruna bagai no ka philikriwo te bo bini nok rubam ni nokbar kariwo tu जों रसै स्राय नो तामनि हिंबा जों जखन watui बावो बा watui वानानि सका जों नखातिकि नाहारिनाय खाय जों तामुनो नखा समसै फायो जुमुय बदल बदल कबन सावै फायो नखा फिलिक्साय फायो फुरां कगो नबार सिपसावै फायो ठीक अबाहायकिनो जों अरसाय सायकै साव बहा पाइथाकनि तैनो नखा साकावो हुकु कासारिवो ते नखानि तैरकनो बगुरुम सारिवो ते बवातै वारुना बाखै नखा फिलिक्रिवो ते बिनि नक रुबाम रकनि नबार कारिवै तु जे नबार जों जे सिपसावै फाइमानि जे जों नुगो बा नबार न जों जे फाइमानि नुगिया फानो बुफां वाफां क्लैमानो बिसिंति नबार गत बा नबार फाइका बा वाति वाना नायका हिनै जों सैमानो आबो सयं काइतनि रुवाम नकनि ओ जे नबार नब तिख्लाइ तु मानि हिनसाव ते वाति वामानि Watui warina sakam bhag nokha rogo je philikri mani nokha saka je sumui kasar ben nokha saka je hapai thakni hukurok nobo jotto songsar ganang ke pisari uya kani watui wari mani o jaga जों sai sai ke nugo obahai ke no phaisi जों Matthew-ni 14 ni 30 pokno जों naileyani nokbar phaima nukheno bokiri jakha haike tuyo klukna naikha osrai anomuthangdi hinai bosaka जों मेथ्यु जों जे ख्रिस्टनो पयतो खालायनाय जों मेथ्यु सानो 30 पत्ता परिखाय जों मानो जों जतनो ओ मानजाकनो ओंखाय तो फानो तिनि अककनो साना नायबा बा अककनो मयतो खायफिना नायो हायसे तामने हिंके नकबार फाइमा नुखायनो बकिरि जाखा हायके तुयो कलकना नायखा असुराय आनमो थांदे हिनै बसाखा अरो एकदिन सालजा जिसुसन बिनि सारि रबाय गोबां मासामोन गतर खालायलायगा आजरावो जिसु ख्रिस्ट हानुना हामलियो मकल लुगियानो लुगियो कक साइनानो सारियो खोनायानो खोनारियो कुष्ट रुगिरकनो हामलियो बेबाक सामोन हामनुकिया हावनुकिया अबाहाय सामोन गोबां मा बसयदनि सामोन आजरावो तांगै दङ थिक अबाहायकैनो एकदिन सालसा जिसु अबाहाय गोबां मा सयदनि सामोन तांमानि वो salsa salai saltamai katam salsa salai saltamai kabaika obororo khasal khasal faileni suri jaktani bagai hamya no hamdinani bagai bokputu play jisu kosto do play pika te borok sali saltam aro umai kha mai mase yamane niya obai kinto ekdin salja jisu bini sali no kozar kha obahai borok rok rang saya wo jari wo rohor manglar अभाई कनो बिनि शिष्यनि बिसिंगो दागि वइबा बंनि शिष्यरं तमनि बिसिंगो अभाई सामुनो सारुनि बकनो बागै सारिखा आबोनि परे बरक ओ सामु खायबानि परे बिनि सागरि रक लायखा काक लायखा ओ बरक रक बो काक लायखा तो हबाई किनो सालसा
제 깍라이만이 올로 지수가 하트샤가 수리난 힌타가 아버니 수리나 힌타가 때 비니 사기로 카이 어른가 위야고는 탈라이가 티 어저라워노 노바고도 파이가 노바고도 파이야고는 어른 글룹 나니나 이동카 틱 지수하고는 사거리만 동고 제 노바고도 파이마니 고플레 틱 아저로노 대사 지수 탕가야고는 뒤샤가 때 힘을 탕가야고는 모니 간다로 속간 한가이노 이또 하니까 이제 사기를 거기서 보면 뭐그 그러니까 어버가 부라사시 응납나 했나 다끼리비 했는데 앞으로 사가 틱 아소모여가 미리 사기 사이는가 이또 앞으로 하이 힘이 사가 어서가 능는 소이고보이 응이던가 한가이 능 힘만이 아히게는 안 하고 힘이 파이디 힘이 샤라 틱 아소모여 높이도 힘이 파이가 피아바 너발고도 파이나 놓카 한가이는 비도 기리자카 아프리카의 노보 힘이 파이만이 뛰어 그룹가 나이까 아프리카의 재력가 어서가이 하나 못한데 보사카 꼭 한가이 어로 아부이 어로 노바니 꼭 해뒀던 거 kokma muito 파이만이 그 어제 노바르 파이만이 아부 보자가니 노바르 파이 어제 노바르 10세 파이만이 비또 디니제 노바노 노파니 아부 보자가니 파이 정어로 사이데 노고 어 노바르카 보자가니 가이토니 루밤 노니 노바 어 노바 지슈 복베 깍만이 세간노 사이만 동고 어 노바르 파이나이 생고자가 대복 꼭서번 그만 먹고 듣고 꼭으로 고자가 동고 하여튼 하이노 하이 संग रेवलेशन नि साथनि एक पत्न संग लेनो आबनि उला आंनुखा हाक्तरो तुइसलांगो ते बुफां फांसावो फानो नकबार सिपसावै नांगिया तुइखे हाक्तनि बाबा ब्रै नकबार न रमलायै सुवारि खरक ब्रै हाक्तनि बाबा ब्रै बासा लाइजाक रेवलेशन च्याप्टारो जहनसे फनुकजाकमानि सयकाइतो बाइजे फनुकजाकमानि 아자가 사이사이게 때보사까 이제 티네 학돌니 꾸노 부팡 팡사고 꾸노 뜨질랑 바 꾸노 하워 뭉사파노 노바 14일마야 티가 학돌니 바바 브레이 노바 노롬다 이동네 사보 우 커럭 브레이 죽나 하워제 동나이 까이토니 버스는 제 동나이 까이토니 버스는 제 수리도 이동나이 보러 온 노바노 롬라이 작 꾸노 자가 파노 노바 노도 호이야 티카이 보고바 해게 온 노바 노롬라이 작 다코로 부코로 어녹발 사보 어녹발 너롬라이 사보 어녹발 보자간이 파이 불려 어느 사이리까 아버 까이토니 루밤 녹니 어제 노발 210짜리 마세 어송사로 아버니 바비 다코 부코로 성바티 파이 노발 파이 어와티 보자간이 파이 어노발 보자간이 파이 어푸랑 보자간이 고 어노카 보자간이 필릭사 아수무이 보자간이 응카 संगाबो सिताइ दंगो जोंबो एलाम्बागो दारा सिदाखै जों नखौनुगो अबाहायखैनो जों नायखा हंगाय सामनि 103नि 4 कतबो जों नगो तामनि हंगाय आरो सावो ब नकबा नसे बिनि सेंक्राक्रक सियो बिनि हामाबाइसे बतिनि सेंक्राक्रक नसनामबो ओ सेंक्राक्रक न ब नबारा हायका आयं यंखाबो सिबजानि दङ एने जों फारो नायखै जों नगो अबाहायखैनो फायदि जों नाहमनि 1 नि 3 न नायलेयानो नकबार कोतो ते भान कुंद्रिसे काइतोनि लामा ते चमुइरोखे बिनि याकुंनि हात लुइसे बेलाइखे वाना मासिसा नकबार कोतो बाय भान कुंद्रिसे बिनि लामा फों ताखुरो बखुरो नकबार साबो ते काइतो के साबो ते भान कुंद्रि के साबो नकबार कोतो बाय भान कुंद्रिसे बिनि लाफा फों ताखुरो बखुरो वानसु कैतंगो नबार कोतो बाय भान कुंद्रिसे बिनि लामा हंगाय ओ भान कुंद्रि बाय अनोबा अबकी काइतो बाय भाइके एडजास्ट संगे आजागा थांमांखा जों जेबन बरर गारि गायथंगो बरकनि स्नाम जा गारि बसन गायखने एडजास्ट खाइमानो ठीक अबहिन द काइतो बिनि भान कुंद्रि याखैबा अनोबा अब काइसे बिनि माल कोना हाय फियाबा जों वानसुक नायखाय kokko thukna tebo wanchuk kai nobar ke sabo kaito ke sabo bangkum ke sabo songo songo wanchuk tai tongo amoni bagindo chora jora tabo nobar koto phekan kai sunkiri phiaba onoba onek somoy nini nokai katui thang tekse nokai sebit lango nini bagan ke baiga tekse bagan ke bai thango onokbar sabundi onokbar sabo song wanchuk tai tongo amoni bagindo wati bai ke phai nobar bai ke phai bo bojagani phai abo sabo sana mani o nokbar ba sabo o kaitor ba sabo o bankundi ba sabo जों जायगा वानसुक दै दंगो फाइदि दाखरो बगल जों तेबा आगुक लैयानो
जों जबनि 26नि आत्मनो जोंनाय नेलेनो अरताम साका बतुइरकनो चुमुइ बाइखे खावै दनो ते आबरक बाय चुमुयो खाचिबुइ किचिगै थाया ते आबरक बाय चुमुइ किचिगै थांया बतालकनो चुमुइ बाइखे खलबै दनो ते चुमुइनो फुआचारियो अरबो साकासनो बतुइरकनो चुमुइखे खावै दनो ते ओ चुमुयो खाजाक दन माने ओ चुमुइ कागो साहिके किचिगै थांगै माइया ते बो नांकुकमा जाकानो बो आजाकानो होइते वाते वारियो ते बो तालकनो बो चुमुइ बाइखे बो खलबै दनो ते चुमुइनो फुआचारियो ताखोराव बुखोराव नरक जदि जबनि 26नि नाइ दने रक नांकोयो आते होइते नयपत न अपत न नाइ नाइदि ओ जागा ओ तालकनो हिनि सामानि अब चुमुइ बाइखे खबै दनो है कोकरोक बाइबेल लाइए कोनै बुजियाखै बांला बाइबेल लाइमान बांला बाइबेल लाइमान को बुजियाखै इंग्लिश बाइबेल लाइमान ओ जगा ओ तालकनो हिन सामानि अब तामनो बुजखा अब जों जगा साइ साइके नुनाय अब नि बगिनो ताखु बुखुरो प्रसंग हंखाय तुइ वाति रं भाइके बा नबार भाइके फाइ अबसि अब नि बाकि जों रो साइ साइ काइतो सावो आं चुहुयो खे आं तुइ रकनो खावै दनो ओ चुमुइ ओ तुइ बे खावै दन जगा ओ चुमुइ पावै थाइया ओ जगा होइदा आं वाति वारियो ते आं तालकनो चुमुइ बेके खलबै दन आ गुबुन जोंना हारि नाइदि समय समयो जों तालकनो खलब जाति हरो समय समयो जों परिस्कार नगो आबो साबो खाय आबो सम्पूर्ण काइतोनि आबो सम्पूर्ण काइतोनि दान सम्पूर्ण काइतोनि फान आजका मुंसाफानो खिबिना करे ताखुरो बुखुरो जों जरा ख्रिस्टनो कुइतो काइतो नाइरो जों अबरत्न साइमान थाइबा सिता जिन दंगो किने आं खाखलायो अबाइकाइनो जों तेबो नाइबानो जे जिरिमियानि 23 पत्न आंखे तामो सामो तंनाय रकनि सिमिदा काइतो हासालो तंनाय रकनि खे काइतो यादिबा जोंना प्रश्न खाइका जिरिमियानो सुब्रें काइतो सावै दंगो आंखे तामो गाना तंनाय रं सिमि काइतो दिबा हासाल तंनाय रंनि खे काइतो यादिबा ताबुक आं हेनमानानो आं आनि मथा गानाव दंगो सासे काइतो आंबाय सिमि तंनायना ओ काइसा आमेरिका हाय हाकसालो तंनाय निउजिलेन्ड हाय हाकसालो तंनाय दबिन आरो काइसाबा मथा करे आरो काइतो करे दिबा अबनि प्रश्न न हाबाय नखाबाय जे सुकसाक जे वारसाक सालथाबाय साल काबाय जे वारसाक जे लकसाक बेबाक जागानो काइतो दंगो ते ओ जागा तेबो कक कुथु खैसा वानसुकना थांगा तेबो कक सोबाकना थांगा काय हाबाय नखाबाय आं कुपलुंगिया दिबा ताखरो बिखरो निनि जदि सागो जदि लाकमा करे हिंकाय निनि प्राण जदि करे हिंकाय निनि फला बा आत्मा करे ओ जागा जों वानसुकतै दंगो तामा हाबाय नखाबाय आं कुपलुंगिया दिबा आ सय कुबिको दिनै आनि ओ जागा सिनि जदि काइतो दंगै दंखाय ओते काइसा जागा जदि करिका आजायन मरक थैखांबाय तामुङा काइतो रंखा बकाइसा मा काइतो काइसा तामो याफांगो बकाइसा को काइतो रंखा याफांगो काइसा तामो बंखा नबार किरिमा सिंसा नबार अबनि बागैनो आं साबो बिनि काइतोनि नकनि रबाबनि नकसे बो ओ नकबार वातिनो बति खलाइतुवो चुमुइ कासारिवो हापाइ थाकनि तैनि हुकुल कासारिवो नांकुंबा जागा बो वातिरिवो ताखुरो बुखुरो अबनो तिनानि कक बक्रो भाइके वाति बा बाहाइके नबार फाइ बाहाइके फुइरां को जों अबनो सिदै दंगो साबुसे हुजाक थाइ हुजागै आनि मकलो लाइयाखे दंगै माननाय प्रश्न खायो नों आं जे ख्रिस्ट रत्न पयतु खाइ दंनाय रत्न तिनि जे लाइनो करे इंथानाय र तिनि जे थांमाया रक तिनि पयतु खाइमाया रक आं खाइमालिया हिन दंनाय र आं ख्रिस्ट मालिया आं कगै थांखा आं बेस लाइक दंगै थांखा अमक दंगै थांखा ओ जागा वान सुक्तै दंगो नों बजागा हुजाकनाय नका साका ना हातला ना बजागा मुंसा जागा बा ना हुजाकना दंब्ला तामनिखे बेबाकसे काइतोसना मालि आं ओ नखाबाय हाबाय कुपलुंगिया दिबा हिनि सुब्रें सावो हाबाय नखाबाय आं कुपलुंगिया दिबा हाय हिनि चुनो स्राइ स्राइ सावो ताकुरो बुकुरो बसाबो बजागानि वातै बजागानि नबार बजागानि सातुं बजागानि फुइरां बजागानि पथर बजागानि तुं बजागानि हारपेक वातै बजागानि हासिंसा वातै जों वानसुक्तै दंगो अबाइकिनो फाइदि जों नायले सामनि 100 साननि सय पद काइसा जों नायलेनो नों धामरो खे आबरो मा खारका
보다브로 그게 배박 마카로 순간하고 또 엄마야 니니 푸이랑니 코랑 바이 보러 탕의 마바이카 푸이랑 태랑 kokma 그 정도 또 느낌이 개복해 놓고 합선에서 복하고 타기야 정말 수근이도 오페랑 사보 샤보스나 보자니 꼭자 개버선 hinno onek samoisong watui wamani u subuni wau piwa chubuni sabsnamka azaga sabotu ka sarika sing hinno obo proktida herang kokmani of herang sabokaika sabni yakti abosnamda sabokokika sing o wanchuk teitong piwa sing hinno labo natural se hinno jungno srai so herang kokdine bono watui wari bono nobar phadine bobo bebaksnam naisibo 어바이너 송는 사고 주무케비니 말콩포 수메보 때우시 파이그네 힌데스데 엘람바고 다락시렉 세다 주무케비니 말콩포 버비니 하마베케 생크락 녹노 스남포 버꿀카 한게 페랑 kok포 버 하수카 한가 호슬라이 정포 버 졸리카 한가 방라 페포 버 성사 나시드라 성사 디기 쪽나 하우통티나 하르케케 성사 클리브라포 하타이 땅카이카 하타이 후쿠 카이 탕포 아바 안지스칸 그 방마 비디오 기자 아자가 오바하이 코그록 사자정고 다쿠로 부쿠로 ang painan tigi thangka thangai tongo bisi somai kolok nahia tamga ani beleke jora kom to phano jora manmani bisinti kaiton kokno sanani mosungmani bagi saklainani mosungmani bagi obhai jugo obhai mol hamia jugo sung obhai site rokno sini belai khe sinani bagi sini sakmang mosung torka obhai ke no jobni sapisni 11 hoite 14 sung nai thangka ronogo phiaba angoro pisano porisi 에가로 바이 안테로 potnosi porisi nai bokulkhe nokhani thongna rakbrau te shundru bokulkhe bosokromke nokhlani thongrarok klebrau te shundru जों साइमान किरिमा माने नखै जों सुनथौ आतम सापन हाउ पानथिनि बे जों गाखौ जों किरि सुनथौ थिक अबहायनो अबबेबा काइतनि फान आबनि बागैनो बिनि हाबा बायखै नखारकनो कुचुं खलायो जों अनेक समय सुमु जागा करिंता कुचुं अंगै थांगो अबबेबा काइतनि हामा बायखै जों एलामा साव ताखुरो बखरो बिनि आनि कक बखरो जे कक सेर जाकनाय हिंगाय जोंनो जे एलामबागो Watui Wamani, Yakiba, Nobar Mani, Yakiba, Phuirang Kokmani, but Kabang Nokasaka, the Kabang Mazatako Chumui Mani, Nobar Shipja Mani, Ba Shatong Mani, Hasin Watui Wamani, Ba Harpek Watui Wamani, Abu Bozakani, Takoro was so Takoro Bukuro, someone should try. 어머니 박네팅 오바 하이틴노 오바 하이코 보하람 노토나난카 농니 비싱고 너노고 만작 농노마노 히니 마이야 히니야 노고 만작 또 파노 테사 하이노 하이 무이토 클라이마니 비싱케 농노 무이토 클라이리 위야 컨데 테사 부카워선 카코 som라이 되는 거지 오바 하이코 페로 비리 테사 지공 샤사 비든 비싱케 마스남보 타코로 부코로 나이토메로 안코자오 किन ओचे सिकों से बिल्कुल सुनामन बिसिंते नरक नाई तो मेरे जुड़ी हमसे कहेंगे नक लाइक खाइमान कमेंट खाइमान नक ते अपना सबसे खाइया कने परोगति समय भाई वीडियो मानना ने बागे नक अपना रिंग बटन प्रेस खाइ नरक मानो के हम कोक लोकलिया हम सु कोक साविनो तिनी कोक कोक पखरक न सेरे नमी जत्तो ने बसकांगो अनि काक्स कोक सामो आंगरनो बथाका काइतो बजातो काइतो नहामन खैतो जिसुनि नामजों आमेन